खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोननि निउस पर्टेलनिसिम लोगोसे साफ्रोमबो बर' माहारिनिसिम आरो साबसिन मोसागिरिफोर आरो आसामनि रायजो राजा नोंथांमोना लोगोसे बेहाय फैनाय जेसेबांखि दङ बयनिसिमबो जोंनि आर्टिस्टफोरनि धोरोमनिफ्राय आङो गोदान बोसोरनि गाहाम हामलायथि बावबाय आरो लोगोसे फैबाय थानाय मागो दमासिनिबो गाहाम हामलायथि बावबाय। दा नैबे बागुरुम्बा दोहौ हाबाफारिया जानो थांगासिनो दं 10 जानुवारि खालि 10 जानुवारि मोनाबिलिनि दानाव बेवहाय दा जोङो 10,000निबो बांसिन आर्टिस्टफोरा बेवहाय मोसानाय दिन्थिफुंगोन। मोसानाय आरो दामनाय देनाय जयै 10,000नि बांसिन लोगोसे फोरोंगिरिफोर थाबाय। दा जोङो बिनि थाखायथ' जोंहा सिगांनिफ्रायनो 2022 मायथाइफोरनिफ्रायनो जों नाजाबाय थादोंमोन जे जों बागुरुम्बाखौ एसे वर्ल्ड रेकर्डसिम लांनो होननानै। माखासे मा जाहोनो जायखिया ओरैनो माखासे उसुबिदानि थाखाय उन जाबोबाय थानाय जादों आरोखि। फैयै माने CM सारआ जों ज' खालामसै गुवाहाटियावनो होननानै आवगोलनि बारग' चिफ BTCनि बिथांजों रायज्लायनानै गुवाहाटियावनो खालामनो होननानै रायज्लायबाय। बिनिफ्राय जों एक्सपार्ट कमिटि दानायाव जोंनिफ्राय बर'नि मोनब्रै संगठननिफ्राय फैदोंमोन। दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद, दुलाराय बाथौ गौथुम बर' साहित्य सभा, बे मोनब्रै आफादनि गेजेराव दा मोनथाम आफादा एक्सपार्ट कमिटियाव दङ। मोनथाम आफादनिफ्राय आरो लोगोसे क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स कलेज। दा बेजों एक्सपार्ट कमिटिया जिहेतु गासै 25सा सोद्रोमाखौ लानानै एक्सपार्ट कमिटि दानाय जादों। बेनि गेजेराव बेहाय सोद्रोमाफ्रा दङ बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बैसोमनि नीलकान्त गयारि, बेनिफ्राय थुनलाइ आफादनिनो सासे नेहाथारि प्रणबज्यति नार्जारि बिथाङा दंमोन। आरो लोगोसे दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि बिजुल नेरसोन दैमारि, गाहाय नेहाथारि बिजिरगिरि बसुमतारी, बेनिफ्राय दंमोनलाय मोनसेया जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि गणेश दैमारि, लोगोसे अर्गेनाइजिं सेक्रेटारि धीरेन बसुमतारी बिथां। बेनिफ्राय लोगोसे बेयाव फैबाय जोङो माखासे बारग' बोसोनगिरि दुलाराय बर' हारिमु आफादनि जगेश्वर ब्रह्म, बेनिफ्राय फैबाय आं सन्जिब कुमार ब्रह्म, आङो थाबाय लोगोसे आरो बारलांफा नार्जारि, बेनिफ्राय दङ राजेश बर', अनजय कछारि, फुलेन मोसाहारि, नीला नार्जारि, अपबला मोसाहारि, बेनिफ्राय धीरेन रामसियारि दंबावो, आरो राजेन्द्र ब्रह्म, नन्दलाल बसुमतारी, बिद्युत साहारि, बेनिफ्राय दङ सासे जावरिखां कछारि, ओमफ्राय रिता मोसाहारि दङ, आरो लोगो लक्ष्मि ब्रह्म, बिदिनो गोबां दं। माने थालांफ्लांनो हागौ दे नामफ्रा जायखिया। आरो बिनि गेजेरावनो 10सा करिय'ग्राफार। जोङो मोनसे गोरा डिसिसन लानाय जाखादों, गुबुन हारिखौ जोङो बेहाय करिय'ग्राफ खालामहोआ। जों गुबुन हारिनि करिय'ग्राफ खालामनायाव मोसाया। जोंनि मोसानायखौ जोंनि मानसियानो करिय'ग्राफ खालायगोन होननानै जोङो आसाम गौरब मोननाय बिदा गेदेर बारलांफा नार्जारिखौनो करिय'ग्राफनि दायित्वखौ होनाय जादों, करिय'ग्राफार। बेनिफ्राय जों एसिस्टेन्ट दङ माखासे, आरो टेकनिकेल करिय'ग्राफखौ खालायदों राजेश बर' होननाय। टेकनिकेल करिय'ग्राफार बिथाङा जाय ग्राफिक्स डिजाइन बानायबाय थादों, टेकनिकेल ग्राउन्ड डिजाइनिं खालामबाय थादों बिथांजों सापर्ट होदों मेनलि अनजय कछारि बिथांबाय। लोगोसे अल हाबाफारिखौ आङो कअर्डिनेट खालामबाय थादों। अल मास्टार ट्रेनारखौ एक्सपार्ट कमिटिखौ आं कअर्डिनेट खालामदों। अब्लासिम जेसेबांखि अफिसियेल जगाजगनिफ्राय लानानै करिय'ग्राफि सेक्सनावबो दांनायजों लोगोसे गासिबो सेक्सनाव आं सन्जिब कुमार ब्रह्म आं दांबाय थादों। दिनैसिम हर सान उन्दुलासे 2022निफ्राय जिखिनि खालामबाय थादों। दा नैबे बागुरुम्बा दोहौनि हाबाफारिनि थाखाय जुन समनिफ्रायनो फुरा हर सान आर्टिस्ट कालेक्सन खालामनाय, गुबुन हारिनि गोबां आर्टिस्टफोर हरदोंमोन। जों बेफोरनि नामफोरखौ जोङो दानख'नानै होदों जेनेबा, आरो गोजौ लेभेलावबो बुंदों जाहाथे जोंनि गोजा जायो। नङा होमबा? जोंनावनो गोबां आर्टिस्टफोर दङ, गुबुन गाज्रि थांखिजों नङा। जोंनि मानसियानो बाहागो मोननाय जाथों, आरो जोङो मोजां जोंनि गोजा मावनो मोनोबा मोजां स्पष्ट जागोन। बेबायदिनो जोङो जोंनि गोजा मावनो होननानैनो स्ट्रंलि डिसिसन लानानै मोनसे जोङो एक्सपार्ट कमिटिया गोरायैनो डिसिसन होबाय थानानै बे हाबाफारिखौ जाफुंनाय लामायाव फैदों आरोखि। आरो जागोन जाया कनफिउजनजों बेनिफ्राय दाखालिसो 30 तारिखआव आङो डिरेक्टर अफिसाव रायज्लायफैनानै जोङो दे रेडिखा जों खालामनो हागोन। बेनिफ्राय फेब्रुवारियाव लानोसैयाव फैगोन आरो हठाৎ करि दाना 31 तारिख 31 डिसेम्बर खालि बे दिनाव मोनाबिलियाव 5:30 दे फन हरबाय 17 हागोन ना हाया इमारजिआव। आं बुंबाय हागोन लगे हागोन सियरथार हागोन होननानै ओरैबायदि दौरा-दौरि जाबाय। 1 तारिखआव जों क'क्राझाराव मिटिं जाबाय एक्सपार्टनि। मोनायाव बे 31 तारिख खालिनो मोनायाव मोनसे अनलाइन मिटिं जादों आरो मिनिस्टारफोर थादों गासिबो। बेनिफ्राय जों अके होनजोब्बाय नालाय जोंनि एक्सपार्ट कमिटि गोजा जों 1 तारिखआव जोंनि लोरगि थियेटार ग्रुपआवनो मिटिं जिरायदों। बेनिफ्राय जों फुरा डिसिसन लानानै 2 तारिखआव फैनानै बेनिफ्राय जों थांफिननो मोनाखै आरो। बेनिफ्राय जोङो 2 तारिख आरो 3 तारिखआव डेम' भिडिअ शुटिं खालामनाय जादों आरोखि, जायखौ नायनानै माने सोलोंसाफोरखौ फोरोंनाय जागोन मास्टार ट्रेनारफ्रा। 2 तारिखआव फैदोंबाबो रिहार्सेलखौ होनो हायाखै हर'हजाय स्टेडियामाव। दा बेहाय 3 तारिखआव लाबाय 4, 5, 6 बे सानथामा जाहैबाय
मास्टार ट्रेनारफोरखौ ट्रेनिं होनाय जादों शिल्पग्रामाव नर्थ इस्टार्न कालचार सेन्टारनि मोनसे मावख' दं पान्जाबारियाव शिल्पग्रामाव बेयाव ट्रेनिं होनाय जादों बेयाव ट्रेनिं होनानै जोङो 7 तारिखआव गावबागाव डिस्ट्रिक्टआव डिउटि राननानै थिनहरनाय जादों अल आसाम जेराव LAC वाइज जों डिउटि लानानै मास्टार ट्रेनार थिनहरदों दिनै गासिबो मैया सौफैजोबनानै दिनैनि बे गिबिसिन रिहार्सेल जागायबाय दा मेन रिहार्सेला दिनैनि रिहार्सेलखौ हाबाफारिखौ बेखेवना होलांदों मानगोनां बिमल बरा सार हारिमु बिफाननि मन्थ्रि बिथांखौ बिराद साबायखर बावनांगोन बिथांखौ लोगोसे दिनैनि बे बेखेवनाय हाबाफारियावनो बाहागो लाफैदों BTCनि मानगोनां बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनिसिमबो साबायखर थाबाय आरो लोगोसे बेवहाय जोङो बेयावनो जोङो मानगोनां CM सार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जों साबायखर बावाबा थानो हानाय नङा लोगोसे बिथांनि बिथोन बायदि साफ्रोमबो अफिसारफोर खाथिनाय मेनलि जोङो नाम लाथारनांगोन एडिसनेल चिफ सेक्रेटारि कालचार डिपार्टमेन्टनि कल्यान सार दङ दा कल्यान सार ओरैबायदि खस्थ' खालायदों बिराद खाथिदों लोगोसे डिरेक्टर अफिसनि डिरेक्टर कालचारेल एफेयार्सनि डिरेक्टर बिथां राहुल देबदास बिथां ओरैबायदि खस्थ' हर सान खाथिगासिनो दं जोंजों टाचआव थाबाय थादों आरो लोगोसे जोंहा नैबेयाव दंबावो जितेन दास सार गासैबो माबानि नैबे हेडक्वार्टारनि सासे CDO बिथाङा अफिसार दा बिथाङा ओरैबायदि खस्थ'जोंनो हर सान 24 घन्टा मैया मोनासिमबाबो जों कन्टेक्टआव थाबाय थादों गासैबो आरो जोंखौ आंखौथ' सिरियारि बुंनानै थारखादों नों गारि सालायमोना पार्सनेलि ओरैबायदि देहाफ्रा खेला जोङो मानगोनां कोरिय'ग्राफार बिथांखौ आदाबो लांफागौ होनजादों माखासे खेला जाहाथे खामानिया गाज्रि जाया जेनेबा सोरनिबा माबा जायोबा खामानिया नस्थ' जागोन बेनिफ्राय स्ट्रंलि इन्सट्राक्सन होदों नों पार्सनेलि गारि दा सालाय आरो नोङो ओरैबायदि खेला गावनि देहाखौ खेला मा बेफोरबायदि आरोखि दा मोनफ्रोमबो बुस्थुआवनो गावसोर कनसाल्ट खालामदों गासिबो लाइजामफ्रा बर'निबो थागोन बेनारफ्रा बर'निबो थागोन गासिबो जिनिसखौनो जोङो कनसाल्ट खालामाब्ला मोनसे मावाखै आरोखि दा बेवहाय जायगाखौ थोआ जादोंमोन नाथाय 10,000 आरामसे मोजां थोबाय जों एडजास्ट खालायदों बिराद डिजाइन खालायदों जों माखासे नाम एकदम लाथारनांगोन जोंनि गेजेराव पुलिन मुसाहारि बिथां ओरैबायदि खस्थ' खालामफादों आंजों जेब्ला बै लिस्ट आर्टिस्टनि हर सान जोङो अखा थमब्लेट उन्दुनो मोनै खामानि मावनाय रेकर्डबो दं आरोखि थारमाने मिनिस्टार मिटिं लेंहरनाय कागज लेखा रेडि खालामनाय बेबायदि आरोखि बेबायदिनो पुलिन मुसाहारि बिथां तामुलपुरनि बिथाङा ओरैबायदि खस्थ' खालामफानाय लोगोसे दङ नन्दलाल बसुमतारी बिथां दं आरो कोरिय'ग्राफार गोबांथ' थाखाबाय गोबाङानो खस्थ' थाखाबायानो फिथाइखौ थायहोनो हानो नागिरदों आरोखि दा बेखायनो नुलांबाय थागोन दिनै जिखिनि लाबाय आरो गाव मिन्थिबावगोन गुबुन नोंथांमोना एक्सपिरियेन्स हिसाबै गुबुन एक्सपार्ट कमिटिनि सोद्रोमाफोरनावबो लानो हागोन इन्टारभिउ लानो हागोन दा जोङो मोनसे देरगाथाव होनजागोन आरोखि जोंनो गोजा मावनो मोननाय मानो होनबा गुबुन मोनसे मोसानाय आयदायाव गुबुन हारिनि हाबदों बिरादनो फोरोंगिरियानो जा डिरेक्टरानो जा माबाखौ लानानै जेनेबा कोरिय'ग्राफखौ लानानै जोंनो गोजा मावनो मोनदों जोंनो गोजा मावनो मोननाय जोंनि मोनसे सिनायथि मोनसे बर' हारिनि जोंखौ रोङा साननो हागौ दा जों बिराद आवगायना दंना बेखिनिखौ बुंबाय दा मिनिस्टार बेसेबांथो LAC-निफ्राय बेयाव दा मोसानाय LAC हिसाबै जोंनि रेकर्डआव 45 जानानै दं जों 45 दा अफिसियेल रेकर्डआवथ' टटेल मानसिया दं 81 LAC-नि खिन्थु रिहार्सेला 45 प्लास मोनसे LAC-आवल' रिहार्सेल जादों खिन्थु गासै आर्टिस्टफ्रा दङ 81 LAC-नि दं आरोखि गासै आर्टिस्टफ्रा एसे मोनसे लस जानांगौ जानायाव फाइनाल रेकर्डआ दिनैसो जागोनथ' जमा जागोन स्पष्ट हिसाबखौ जों होनो हाथ'नाय नङा आरो दा दासो रिहार्सेल जागायजेनदों नालाय दा जालांबाय थागोन नोंथांमोना गाबोननिफ्राय आपडेट मोनलांबाय थागोन आरो मोनसे बाथ्राखौ साबायखर बावगोन आं सरकारखौ मानगोनां CM सारखौ आरो लोगोसे जोंनिफ्राय ओरैजाय कमिटिनि जिखिनि दं गभर्नमेन्ट साइडनिफ्राय मिनिस्टार बिथाङा होनदों जानाया गासिबो जोंनि ट्रेडिसनेल जानांगोन जायनि थाखाय क'क्राझारनिफ्राय बर' संग्राफोर लानानै फैदों जोङो बर' संग्राफोर 20 जों लगायना होदों आरोखि जोङो खुनु ब्रेड टेड दावदै जों बिदि खोथा गैया जोंना ओंखाम गोजां माने ओंखाम फुङाव जानाय होनांगौ बोथिथाम ओंखाम जानांगौ फुङाव आलु बाथोन दालि बेफोरबायदि होनांगौ बेबायदि सिस्टेम जों फुरा जोंनिजों जानांगोन आरोखि अफिसार गिदिरबाबो बे ट्रेडिसनेलखौनो जानांगोन होननानै अर्डार होदों आरोखि मिनिस्टार साराबो जेरैखौ आर्टिस्टआ जागोन बेखौनो जानांगोन बयबो बेफोरबायदि आरोखि दा मोनसे मोननै फिसा गोरोन्थिया गोरोन्थिया थानो हागौ हाखु दाखु मावनाय हाबाफारि नालाय बेखौ जाहाथे जेबो सानलायालासे जों दा हाबाफारिखौ जाफुंसार होनांगौ बयखौबो खावलायो फैनानै नायफैनो थाखाय गासै बड'लेण्डनि जोंनि बर' हारिमुनि जेसेबां दं बर' हारिनि जाय मानसिफोर जायगा मोनथिदों आरो बेनि थाखाय पासखौ जोंना बड'लेण्ड सेक्रेटारियेटआवबो पासखौ मोनगोन फ्रि पास आरो बेखौ खिन्थु पासखौ कालेक्सन खालामनांगोन बेनि थाखाय फैसा होनांनाय नङा खिन्थु पासखौ कालेक्ट खालामनांगोन उइदाउट पास हाबनो मोननाय नङा आरो लोगोसे रबीन्द्र भवनाव होगोन गुवाहाटि रबीन्द्र भवनाव कालचारेल डिरेक्टर अफिसाव आरो कलसंगते कलाक्षेत्रआव होगोन पासखौ आरो लोगोसे नैबे खर'खोजाय स्टेडियामावबो होगोन पासखौ बयबो एडभान्स कालेक्सन खालामनांगोन आधार दिन्थिनानै आरो आधार कार्ड दिन्थिबासो पासखौ मोनगोन बेखिनिखौ इनफरमेसन होबाय साबायखर थाबाय नोंथांनिसिम